बर'आ सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बानजायनायाव ब्रैथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि 2022 देग्लाय बोसोरनि साबसिन हामसिन जायफोर सावथुन आरो बे सावथुनखौ जायफोरा डाइरेक्शन खालामदों डाइरेक्टर प्रडिउसार बिनि जायफोर फावखुंग्रि आरो गासै बिथिंनि जिखिनि दङ केटेगरिफोर दङ बिनि एवार्ड फांसनिं सेरेमनि आरो बर' हारिनि हारिमु आरो बर' मुभि बा फिल्मखौ खोब टाफ मोनसे सिचुएशननि गेजेरावबाबो गोबां माखासे जेंना जेंसि गोबां माखासे माने थासारिखौ नेवसिनानैब्लाबो साहसनि गेजेरजों माहारिनि स्वार्थआव आरो माहारि बादखौ लानानै माहारिनि सिनेमाखौ नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव लांनायनि मोनसे उद्देश्यजों जोंनि बिसाया खामानि मावबाय थादों लोगोसे जायफोर प्रडिउसार जायफोर फिल्म बिथिङाव खामानि मावदों सावथुन बिथिङाव बिथांमोना खामानि मावबाय थादों दा आङो गिबियावनो गासै बेयाव बे सावथुन मुलुगनि बर'फोरनिफ्राय जायफोर दिनै माने स्ट्रं मोनसे रल बा स्ट्रं मोनसे कन्ट्रिबिउसन होदों बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि हामलायनाय आरो साबायखरखौ आं बावदों दुलाराय बर' माहारिखौ बुहुम बिखायाव जुदि गोगोमै गोजोरै गायसननांगौब्ला कालचार आरो आर्ट बा नैबे सावथुनखौ गारनानै सिनेमा आरो मुभिखौ गारनानै जों मालाबाबो आबुं नङा बे आस'खान्दा जागोन आरो बेखायनो बे मोनसे जोंनि हारिनि एंगारहायै मोनसे बिथिं आरो बेखौ जोङो जुदि बांसिन मोजाङै साबसिन हामसिन क्वालिटि मुभि बा सिनेमा जों जुदि दिहुननांगौब्ला बिग बाजेटनि सिनेमाफोराथ' दिनै माने बलिउड टलिउडफ्राव बानायो साउथ इन्डियान सिनेमाफोर बानायो हलिउडफोरनि जोङो बिग बाजेटनि सिनेमा जों नुदों खिन्थु बर' सिनेमाखौ बर' सुबुङाल' नायो आरो बिनिबो गोबां सुबुङानो दिनैबो नायनो बिथांमोननियाव सम गैया साफिसियेन्ट इनफ्रास्ट्राक्चार सिनेमा हलनिफ्राय लानानै साफिसियेन्ट नाम्बार्स अफ अडियन्सनि जोंनियाव दाबो आंखाल खारन बेखौ जोङो कमार्शियेल पइन्ट अफ भिउ प्रफेशनेल पइन्ट अफ भिउ जुदि जोङो नायोब्ला माहारि सिबिनांगौ माहारिखौ बिश्व दरबाराव जोङो दिन्थिनांगौ सिनेमानि गेजेरजों बर' माहारिनि गासै आखुथाय बेनि सिंनि जायखि जारिमिनफोरखौ जोङो बिश्व दरबाराव दिन्थिनांगौ बेथ' जोंनि मोनसे मुल एजेन्डा आरो गेरेमसा बर' माहारि दानायनि बे मोनसे एजेन्डा खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे बेखौ जों बोरै सास्टेन खालायगोन जों बोरै सार्भाइभ जागोन जायफोर बेयाव रां रुफा खरस खालायगोन बा इनभेस्ट खालायगोन बै प्रडिउसारफोरनियाव इन रिटार्न फैफिनगोन ना फैफिना बा खनसे सिनेमा बानायनायनि उनाव मोनसे मोननै सिनेमा बानायनायनि उनाव बियो जुदि बिनि इन रिटार्न जुदि खरसायानो फैफिनाब्ला गोबाङानो दिनै नार्भास जायो गोबाङानो दिनै लसआव गोलैनानै नेक्स्ट साहस बा रिस्कखौ लानो हाया जायो दा बेखायनो बे बिथिङा जोंनि थाखाय बिराद साननो गोनां दा बेखायनो मोजां नाम्बार्स अफ सिनेमा हल जोंनि ओनसोलाव नांगोन आरो बर' रायजो राजाया सिनेमा आलायारननिफ्राय जागायनानै दिनैसिम जेसेबां दिहुनदों अनसायबोदों खिन्थु नाम्बार्स अफ अडियन्सखौ जोङो बांहोनांगोन आरो कमार्शियेल पइन्ट अफ भिउ नायोब्ला जोङो रायजो राजानि अनसायनायखौ थारैनो नांगोन होमब्लासो बिनि रिटार्नाव फैफिनगोन दा बे इनफ्रास्ट्राक्चार बिथिङाव बेनि गासै जिखिनि स्पन्सर नांगौ आइदार स्टेट गभर्नमेन्ट अर काउन्सिल गभर्नमेन्ट बिनि सायाव बिसानि थ्रुयैनो होन बा नोङो जायफोरा मोजां सिनेमा बानायदों बिथांमोनखौ आरो जायफोरा बे बिथिङाव 20, 30, 40 इयार्स कन्ट्रिबिउसन होबोबाय बिथांमोनखौ फेसिलिटेट खालामनायनि बिथांमोनखौ मदद होनायनि थाखाय सरकारनियाव माखासे पलिसिनि प्रयोजन जागोन पलिसि निति लानांगोन आरो पलिसि लायोबा थारैनो गभर्नमेन्ट स्पन्सरशिपआवबो माखासे जोङो साक्सेसफुलि खामानि मावनो हागोन आरो जोंनि जायफोर बे बिथिङाव माने रिसर्सफुल बेक्तिफोर दङ जायफोरा मोजां माने कम्फर्ट अबस्थायाव दङ बिथांमोना जुदि एसे एनै इनभेस्ट खालायोब्ला जोङो साबसिन हामसिन सिनेमा मोननो हागोन आरो बिथांमोना साहस खालायोबा मोजां जोङो बेबायदि जोङो बानायनो हागोन होननानै आं सानो दा बेखायनो जायफोरा देरहासार जाबाय जायफोरा टाफ मोनसे सिचुएशननि गेजेरजों दिनैसिम सास्टेन जानानै बे अबस्थायाव दङ बिथांमोनखौ थारैनो जोङो साबायखर बावनांगोन आरो बिथांमोननि जे ग्रेटनेस बिथांमोननि जे हाबा मावनाय बेखौ जोङो जेब्लाबो
जोङो मान मर्यादा होनांगोन आरो बिसाया जिखिनि इनिशिएटिभ लादों खोब मोनसे डिसिप्लिन सिस्टेमेटिक अर्गेनाइज मेनाराव बर' सिनेमाया दिनै मोनसे सिस्टेमेटिक प्लेटफर्माव फैबाय आरो बिनि गेजेरजों मोनसे डाइरेक्सन मोनगोन नङाबा नों गावबागाव लेभेलाव खामानि मावगोन गावबागाव लेभेलाव सिनेमा बानायगोन बेजों बे माने खौरां गैलाया बेजों बे रायलायनाय गैलाया बेबायदिजों मोनसे सिनेमानि जि ट्रेन्ड बा बिनि फिउचारिस्टिक जि मोनसे वे बियो ग्रथ मोननाय नङा नैबे प्लेटफर्माव बर'नि सिनेमानि भबिष्यतखौ जोङो नुनो मोन्दों आरो बे प्लेटफर्मा बिगार सेन्सआव बिगार लार्जार मोनसे कन्टेक्सआव खामानि मावनो हागोन आं बेखौ मिजिंथिबाय आङो बयनिसिमबो स्पेशेल थेंक्स होबाय बर' सावथुन मुलुगाव फाइनान्सियेल बिथिङाव जोबोद लोरबां होननानै जों खोनानो मोनदों बेनि सायाव नोंथाङा गभर्नमेन्टनिसिम माबा मोनसे खावलायनो लुबैदों आं बे बाथ्राखौनो बुंबाय थादों जे कमार्शियेल पइन्ट अफ भिउ सिनेमा मोनसे बा फिल्म मोनसे बानायनाया बियो गोरलै बाथ्रा नङा आरो बेयाव जथेस्थ' फाइनान्सियेल खरसा इनभल्भमेन्ट थायो गासैबो टेकनिकेल गासैबो नोङो बाथ्राफोरखौ नायनानै माने बिगिनिंनि शुटिंनिफ्राय लानानै बेखौ लन्च खालामजासिम बेयाव हिउज मोनसे फाइनान्सियेल इनभल्भमेन्ट जि बाजेटआनो फैया मानो दा बिनि थाखाय स्टेट गभर्नमेन्ट आरो काउन्सिल गभर्नमेन्ट मोनसे पलिसि मोनसे नीति बानायनानै बोरैहाय जोङो सिनेमा बिथिङाव फिल्म बिथिङाव मेजर मोनसे बुस्टिं होनो हायो मोनसे मदद होनो हायो इनफ्रास्ट्राक्चार जोंनियाव साफिसियेन्ट सिनेमा हल गैया साफिसियेन्ट जोंनियाव बेबायदि टेकनिकेलि जोङो दाबो माने मजबुत नङा खारन दिनै ओरैबायदि सफिस्टिकेटेड जाबाय 3Dआव सिनेमा दिहुनो दिनै माने ओरैबायदि सफिस्टिकेटेड माखासे मेटेरियेल टुल्स लानानै दिनै सिनेमाफोर बानायो फिल्म सिटिनि बाथ्रा दिनै साननाय जादों दिनै हायद्राबाद बायदियाव बा मुम्बाइ बायदियाव माने जिखिनि फिल्म सिटि बानायदों बिथांमोना बे कन्टेक्सआव साननो हानाय जोंनियाव दाबो माने सिन्थायानो फैयाखै खारन बिनि थाखाय थाउजेन्डस अफ क्रर थाखा नांगोन दा बेखौ गभर्नमेन्ट प्राइभेट मोनसे मेकानिजमाव बानायदों दा जोंनियावबो नैबे पोस्ट बिटिआर एकर्डनि उनाव माखासे बाथ्राखौ सानाखै नङा साननाय जादों एबसुनिफ्रायबो जोङो सरकार बर' हारिमु कालचार सिनेमा फिल्म मोसानाय मुसुरनाय गासैबो बिथिंखौ एक्सपान्ड खालामनो हानाय जोंनो कलाक्षेत्र बायदि मोनसे सेन्टार नांगौ आरो बिनि अनगायैबो बेबायदि मोनसे फिल्म सिटि नांगौ जेराव जोङो बर' सिनेमाखौ मिनिमाम खरसायाव मोजां क्वालिटिनि जों बानायनो हायो बिनि थाखायबो जों हाबा मावनांगोन आरो बिनि थाखाय सरकारा टुडे अर टुमरो मोनसे डिसिसन लानानै बानायोब्ला थारैनो जोङो मोनसे साहस मोनसे रिस्क जों लानो हागोन आरो बर' मोजां क्वालिटिनि सिनेमा मोनगोन जोंनि जायफोर खामानि मावग्रा बिथांमोना साहस मोनगोन आरो खम खरसाजों मोजां बाजेटनि फिल्म जों दिहुननो हागोन आं बेखौनो खावलायो आरो सरकारा थारैनो बे बिथिङाव मदद होनांगोन उइदाउट गभर्नमेन्ट स्पन्सरशिप टु साम एक्सटेन्ट 100% बिथांमोनाबो हानाय नङा टु साम एक्सटेन्ट गभर्नमेन्टनि इनिसिएटिभा थानांगोन आरो बिथांमोनखौ दिनैनि प्लेटफर्मनि गेजेरजों आङो आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल सरकार बर' कसारि काउन्सिल आङो खावलायो गोजोन्थों